दिनै जोङो बेयाव बेखौ संकस लामा होननानै जोंनि PWD रडनिफ्राय नामाकरण खालामनाय जायो। रायमनानिफ्राय लानानै ओरै चौधुरी घाट होननाय दङ। बेथिंजाय थांनाय लामाया माने गुसेबद्रायो आरो बेखौ गुवार खालायनांगौ। बेनिखायनो कमप्लिट जाजोबाबाबो गिबि खेबनि थाखाय बेवहाय प्राय 4 किल'मिटारसो लामाखौ गुवारै फुवारनायनि बेबस्थाखौ लादों आरो बिनिनो जों दिनै बेवहाय खाम्फा गायसननाय जादों। बे खामानिया जासिगोन आरो बे खामानिखौ जोङो आसाम सरकारनि प्राय बेखौ मोननाय जादों आरो नोंथांमोना मिथिगौ मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामखौ जौगाहोनो थाखाय रड कानेक्टिभिटिखौ थिग खालामनो थाखाय दिनै मोनफ्रोमबो जायगायाव बेफोरबायदि लामा मावनायनि हाबाफारि एबा आसनिखौ हरनाय जादों। थिग बेबादिनो बाव मुख्यमन्त्रि उन्नत फकिफोर निर्माण आसनि जायखौ RIDF होननानै बुंनाय जायो। बे 2003-2004नि बे स्किमा दा बेखौ मावफुंनो थाखाय आखायाव लाबाय आरो जोङो बेखौ स्पष्ट भाबै बुंनो हायो। आथिखालाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे बिटिआर सरकाराबो गोबां हान्था मेलाखौ मोजां खालामनो थाखाय लामा मावफुंनाय जाबाय आरो दासिमहालागै बे 5 बोसोर कमप्लिट जानो बिदिनो 5-6 मास दंबावो। दा बेखिनि समाव जोङो 1600 किल'मिटारनिबो बारा लामाखौ दिनै मावफुंनो हाबाय आरो बेयो मोनसे रेकर्ड होननानै बुंनांगोन। थांनाय 17 बोसोराव जाय बिथांमोना बिटिसिखौ सालायदोंमोन बिथांमोना 5 बोसोराव बिदि एथ' गोलाव लामा मावनो हानाय रेकर्ड गैया आरो बेजों लोगोसे गोबां जायगायाव दालां खालायनाय जाबाय आरो बायदि बिथिङाव जौगालु हाबाफारिखौ बे सरकारनि जानाय मावनो हानाय जादों। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों जोंनि बे गोग्लैसोनाय ओनसोला दिनै जों गोग्लैसोनाय होननानै बुंनो हाला, बे जौगागासिनो दङ आरो बे नेसनेल पार्क जिहेतुके बे नांजाबबाय बे लामाया बेवहाय ओमफ्राय नोंथांमोना चौधुरी घाटखौ आं जेखौ बुंदों बेयो खालि बाथौ फुजानि थाखाय बाथौ खेराइनि थाखायल' नामजादा नङा। बे जाबाय बर' हारिनि जारिमिननि बर' राजानि जारिमिननि मोनसे गोनां बे थावनि। दा बेयाव बोसोरे मोनसे बाथौ खेराइ खुंनाय जायो आरो बे खुंनायजों लोगोसेयै बेवहाय गुबुन गुबुन हादोर खालि भारतबर्षनि नङा बांलादेशनिफ्राय फैयो, लोगोसे नेपाल हादोरनिफ्राय फैयो, गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेयाव नायफैयो आरो इभेन्ट गुबुन गुबुन माने इउर'पियान कान्ट्रिनि मानसिफ्राबो फैनानै बे ओनसोलफोरखौ नायदिंफैयो। गतिके बे लामाया जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट। जिखिनि लामा दं बे मोजाङानोमोन नाथाय बे सेबद्रायैखाय बेखौ वाइडेनिं एबा फुवारनाय होनाय जादों आरो बे लामाखौनो जों दिनै बेखेवनायनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल' मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।